दा जों बेयाव बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय जे जाथाय जादों सालखाथियाव बिराद दुखुनांथाव आरो इनहिउमेन जाथाय। बे जाथाया सासे माइनर 13 बोसोरनि माइनर गथ'खौ गें रेप खालामदों नन ट्राइबेल्सफोर। दा बिनि एगेन्स्टै जोङो माखासे इनफरमेसन लानो फैदोंमोन जे थानायावबो जोंना बनसुनि वार्कार्सफ्रा थांदों आरो इनफरमेसन लाहैनानै दा नैबे मेडिकेलाव सफैनानै जों ओरैबायदि मुगैथाव जाथाय जों नुफैबाय जे डाक्टारानो गैया। क'क्राझार सिभिल हस्पिटालाव जेला गथ'खौ माबायाव हस्पिटालाव सोदों, दा बेनि थाखाय गथ'खौ सिकित्सा खालामनो इमारजेन्सि माबायाव सोदोंमोन। सिकित्सा खालामनो डाक्टारानो 3 घन्टा लेटजोंसो गथ'आ ब्लिडिं जाबाय, गथ'आ सिरियास केस। दा बेवहाय इमारजेन्सि डाक्टारबो हाबफैयाखै आरो 3 घन्टानि उनावसो सासे डाक्टार हाबफैदों। बे डाक्टारनि नामा जाहैबाय निहारिका। दा बेफोरबायदि गाफालिटि, बेफोरबायदि नेग्लिजेन्स जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटालाव जों दिनै नुफैबाय आरो जों बेखौ कन्डेम खालामो, स्ट्रंलि जों कन्डेम खालामो जे जुदि बिदि जाबाय थायोब्ला जों बर' गथ'फोरखौ बेफोरबायदि गें रेप खालामनानै जुदि बिदि जाबाय थायोब्ला जों बनसुआ नेसनेल लेभेलाव जों धरना प्रदर्शन खालामगोन। आरो बे सिभिल हस्पिटालाव जुदि मेडिकेल लाइनाव जुदि डाक्टारानो मानसिफोरखौ सिकित्सा खालामनो गैयाब्ला बिनि एगेन्स्टैबो जोङो धरना लानांगौ, जों बाध्य जागोन। आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनांगौ पुलिस एडमिनिस्ट्रेसना। जुदि हमाब्ला थाबैनो इमिडियेटलि 24 आवार्सआव जुदि बे दायनिगिरिफोरखौ हमाब्ला जों बनसुआ गोरानिफ्राय गोरा स्ट्रिक्ट एक्सन जों लागोन आरो लिगेलि डेम'क्रेटिकेलि जोङो धरना प्रदर्शन खालामगोन जोङो।